Tres fungaya kali liik जाजोबदों आरोना नै हा खबाय दंमोन आरोना दैजों गाइस ओमफ्राय दा नायदो गाइस दा माने दालाङा बायजोब्बाय आरोना नै अबस्था खाराब फाइनालि जोंना नैबे ट्रेस फंबाया दाखालि लिक जाजोबदों आरोना नै थाव गनाया बायदि जाजोबना दं गाइस जाजोबना दं आरोना ट्रेस फंबाया ओरैजाय साइडखि थाङा आरोना कारेन्टआनो ओरैजाय थाङो ओमफ्राय ओरैजाय थाङा आरोना कारेन्टआ दाना हारसिंनो लामा लामा बेरायगासिनो दं आरोना नै आं ओरैबो औवाबारि नै हाजो खाथियाव मोनफैबाय आरोना गाइस नै बे समाव सम गाइस इन्ट्र'खौ होना लानोसै हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायना थाफिनलायबाय गाइस बयनिसिमबो माने नै हाजो खाथियाव सफैबाय आरोना थाबायै थाबायै हारसिंनो नै नायदो गाइस गोजा आरोना जेरैबो मा बुङो आरोना गाइस हारसिंनो बेरायलाबायबाय दङ आरोना नै गयानो जौनो रोङा आरोना हायथा हुयथा जाना थाजोबो नै साथाम गाइस अ माय गड फाइनाल गाइस नै बेयावनो क्रिकेट टुर्नामेन्टआ जादोंमोन आरोना क्रिकेट आरो भलिबल टुर्नामेन्टआ नैबे फिल्डआवनो फाइनाल गाइस फैयै मोनफैबाय आरोना नै हाजो खाथियाव नायदो गाइस नै आं दा ओरै गाहायाव थांसै गाइस नायलांबाय थादो बे दालां बायनायखौ नाय गाइस बे दालां बायनायखौ आं सिगांनि ब्लगावबो देखायखांखाबाय आरोना गाइस माने सिगां देखायनाय समाव माने दालाङा बायाखैमोन आरोना हा खुरख'बाय दंमोन आरोना दैजों गाइस ओमफ्राय दा नायदो गाइस दा माने दालाङा बायजोब्बाय आरोना नै गाइस नायदो बायजोब्बाय आरोना दालाङा नै अबस्था गैला दा बेलथायनासो दङ आरोना नै खाथिनिफ्राय देखायनोसै गाइस नायबानो जाबाय नै बायबाय आरोना इयो माने बिराद दैया जुर फैयो नालाय ओमफ्राय नै ओरैजायसो नांहैयो ओरैनिफ्राय फैयो आरोना हाजो सानिफ्राय दैया गाइस अबस्था गैला आरोना नै गोलैगोनसै आरोना बेयाव माने थाबायनो रोङाबाबो गोलैखागोनसै आरोना गाइस नै बिराद ओरै खेंस्लासखा आरोना गाइस मा बुंनो गाइस बोरैबा जुदि फिस्लायोबा डाइरेक्ट दैयावसो गोलैलांखागोन आरोना गाइस गाहायाव बैयावसो गोलैलांखागोन डाइरेक्ट नायदो गाइस दा माबायदि जाखो नै अबस्था गैला आरोना नै खुरख्लाजोब्बाय नै ओरैनिफ्राय बिराद स्पिडाव फैयो आरोना दैया ओमफ्राय नै ओरैजाय अबस्था खाराब हाजोनि दै नालाय गाइस अबेथिङाव अबेथिं मायो पात्ता मोना आरोना माने डाइरेक्ट दालांखौ नै एखेसो लुनांगौमोन आरोना बेजों लुबा माने सिद्दा जागौमोन ओमफ्राय दा बेजों लुबाय नालाय दा दालाङा सेस गाइस बायजोब्बाय आरोना नै न'आबो इयावबो मानसि थायोना मा थायोमोनथाय बारा मिथिलायलाङा गाइस फाइनालि गाइस दा फैयै हाजो खाथियाव मोनफैथारबाय आरोना गाइस ओमफ्राय नै ओरैजाय हाजो खाथियाव नै आलुबो गायबावदोंसो मालाय नै गाइस आलु ओमफ्राय ओरैजाय न'आवबो दं आरोना ओमफ्राय दा गैथ'आ आरोना मानसि गैथ'आ नै ओरै ओमफ्राय ओरै मबाइलाव बारा गोजौ नुवा आरोना नै गाइस भिडिअफ्राव माने गोजौआनो आरोना गोजौआलाय इमानद्राय गोजौबो नङा आरोना गोजौबाबो माने ओरैनो सिम्पोल आरोना इमान गोजौ गाखोनो हायिबो नंद्राया गाखोनो हायो आरोना नै ओरै सिगां बेबायदि नङामोन आरोना बे हाया माने सिगांथ' समानसोमोन गाखोग्रा लामा दंखायोमोन आरोना बेजों ओमफ्राय दा गिसि गानानै माने बे लामाखौ बानायनानै माने बिदि गिसि गाबोजोब्बाय आरोना माने जावख्लायनानै बिदि वाल अन्थाइ जाबासै नालाय ओमफ्राय माने गिसि गाबोजोब्बाय आरोना गाइस ये बादल की चादर आरो गाइस कमेन्ट खालामलाय सोर हाजो जायगाखौ मोजां मोनो बिराद हाग्राखा नै गाइस लामा खाथियावबो ओरै खाथियावनो हाजोखा ओमफ्राय ओरैजाय लामानि गेजेरावल' लांदां ओरै साइड हाग्रायानो गोजाखा आरोना साइडआव सोरबाफोर जुदि गियोबा दाफैखा बेफोरबायदि लामायाव गाइस हारसिंनो नै माबायदि लामाखा नायखादो गाइस ओरैबो नै नायदो गियोबा हारसिङै दाफैखा आरोना गाइस हाजोनि लामायाव जोंनियाव गाइस नै
सिगां गाइस जोङो बे लामा जायै समाव खान्थाल जानो बिराद फैयोमोन आरोना नै बेफोर बिफाङाव खान्थाल जानोनो बिराद खस्थ' गाखोबोयोमोन आरोना जों ओरै गाहायनिफ्राय बेयोबो गोजौमोन नालाय ओमफ्राय आरो नै बैयाव खान्थाल बिफां नुदोंना नै बियो नै बेयावबो थाङोमोन आरोना खस्थ' मस्थ' गाखोनानै खान्थाल जाहैयोमोन आरोना दा गाइस लामायानो जाबाय दा खस्थ' गैला आरोना गाइस आरो दाथ' खान्थालखौनो रावबो जाखाला गरम बोथोराव गरमसो जायो होननानै खान्थालखौ सिगां एसे उन्दैयाव जाहैयोमोन आरोना बिराद खान्थाल जाफैयोमोन जों दालाय अबाव जाबावनो दा बुजिबायना गाइस खान्थाल जायोबा मा साजा मोनो नै सिगांथ' मिन्थियामोन नालाय खान्थाल जाबाबो मा जायो मा मायो सिगांथ' खान्थाल जाबाबो गरम ना थान्दा जेबो मिन्थियामोन आरोना गाइस ओमफ्राय दाथ' खान्थाल जाबा गरम जायो होननानै मिन्थिखायो नालाय गाइस ओंखायनो जाला आरोना बांसिनानो थेवबो हाजोआव फैयो आरोना लिथुखु जानो होननानै थाङो गोजौआव ओरै गोजौ दं आरोना बिराद गोजौ ओंखायनो जानांगौ गाइस लिथुखुखौ गरम बोथोराव गोजां बोथोरावथ' मा फिथाइ मोनजायो गाइस कमेन्ट खालामलाय गोजां बोथोराव मा फिथाइ मोनजायो दा कमेन्ट खालाम दे गाइस गोजां बोथोराव मा फिथाइ मोनजायो आंथ' मिन्थिया गाइस मा फिथाइ मोनजायोथाय गोजां बोथोराव ओरै ससे थांबावनोसै आरोना गाइस ओमफ्राय ससे थांनानै भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन आरोना गाइस बारा गोलाव खालामला आरोना गाइस भिडिअखौ मानो होनबा ओरै ससे थांबावनोसै बिनिफ्राय माने भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामसै आरोना माने बेयावनो फोजोबनोसै बाराद्राय गोलावबोथ' खालामबा नायनो गोसो जाया नालाय गाइस बेनिखायनो फोजोबसिगोन आरोना आं गाइस भिडिअखौ बिदिब्ला बाय बाय टाटा।